लोगोफोर गारिफोर लाबोबा नै बहाय दोननो हागोन आरो ना पार्किं खालामनो हागोन आरो ना बहाय नै फुजा बावनो थाखाय नोंथांमोना माबाफोर लायोबा धुप आलारि बाथि लायोबा नै बिदिनो लानो हागोन आरो ना बिदिनो दखानफोर दङ नै दायो जोंबो लानो फैदों आरो ना धुप बायदिसिना दायो दंफैयो जोङो मालिथानाव आरो ना लोगोफोर मालिथान मन्दिराव दंफैयो जोङो अरुणाचलाव आरो ना बे खाबालियाव दायो जों बेरायगासिनो एसे धुप आलारि बाथि गासिबो लानो हागोन आरो ना नोंथांमोना फुजानि थाखाय गोबां दखान दं आरो ना बे लाइना दखान गोजा आरो जाय सिनि आरो ना ओमफ्राय नैबे सायाव दङ मन्दिरा जोङो बावहाय थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोन देखायलांगोन दिनैहाय मालिथानखौ आं एक्सप्लर बानायगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि आंनि भिडिअखौ नाया नोंथांमोना बेलेगाव थांनानै नायबानो जाबाय मालिथान हेशटेग होनानै लिरनानै गोबां भिडिअ दं आरो ना नोंथांमोना नायहैबानो जाबाय थांनानै बिदिब्ला भिडिअखौ जागायफिनसै नै बावहाय लानो नागिरदों आरो ना कला आलारि बाथि लाबाय जोङो बेखिनिखौ आरो ना दायो जोङो फुजा खालामनोसै गोबां फैखांबाय आरो ना लोगोफोर बावहाय आङो फैनाया खनथामसो जाबाय अब्लाबो भिडिअ लानाय जायाखैमोन नैबे फार्स्ट टाइम आरोना भिडिअ लानाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं जा हायो देखायगोन नोंथांमोननो दानिया थांनोसै जोङो थ' चलो ब्र' मालिथान कमप्लेक्स गाइस नै बावहाय रेस्टुरेन्टबो दङ नै बावहाय जानो हागोन नोंथांमोना फैयोबा ओमफ्राय नोंथांमोना नै बावहाय इन्जय खालामनो हागोन गाइस मालिथान गोजौआव दायो जों गोजौआव थांसै आरोना फै जों साब्रै आरोना लोगोफोर दायो जों टिकेट लानोसै टिकेटआबो बेसे लायो नोंथांमोना देखायगोन आङो बे भिडिअनि गेजेरजों थागोन नै बावहायनो आरोना टिकेट काउन्टारा स्टुडेन्ट जेनेरेल 20 जेनेरेलसो जोंना लेडिस जेन्टस लेडिसनि जेन्टस टिकेटआ नायनि टिकेटआ बोरै बिदि आरोना नै लाबाय जोङो साब्रैनि बावहाय दानबाय आरोना नैबे जाबाय गेट दायो जों जागायनोसै गाइस हाबजेनसै आरोना मालिथान टेम्पल वेलकाम टू मालिथान टेम्पल एंट्री कौन वाले होता है एक वाले मुझे तो पता नहीं फिर भी घुस गए हम लोग चलो ओके हाँ ठीक है बिदि खुलासो लानांगौ जाहैबाय नैबे हरै गेटआवनो गालांखानांगौ जाहैबाय नैबे जाबाय गेट ओमफ्राय नैबे हरै गालांखानांगौ जाहैबाय आरो ना मा बुंनांगौ गैला आरो ना लोगोफोर ओरैबायदि माने नै बिथिंजाय बायदि साजायनाय दं आरोना गोदान जानोफ्राय आं एबारसो फार्स्ट टाइम फैदों आरोना लोगोफोर दायो बेफोरबायदि साजायजोब्बाय नै ओरैबायदि मोजां नांदों आरोना फैनानै सिगां बेफोरबायदि नङामोन गोबां लेथ्रामोन आरोना जायगाया दायो एक्सुवेलि साफा बानायफिनबाय गोदान बानायफिनबाय नालाय फार्स्ट टाइम जाबाय आरोना आं फैनाया सिगांहाय पुरानायाव फैखांबायमोन अब्लाबो दायो नै फैफिननाय जाबाय गाइस दायो जोङो थांगासिनो दङ मालिनि टेम्पलाव आरोना मन्दिराव थांगासिनो दं जोङो नै बेवहाय धुप बायदिसिना लादों जोङो आलारि बाथि दायो जों फुजा हैनो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गाइस ओरैबायदि मोनबाय आरो बेसेबा गोजौ दंबायो आरोना गोजौआव मन्दिर दं नै बावहाय मोनबाय गाइस ओरैजा फैदो एन्ट्रियै ओमफ्राय न'आवहाय थांफैदो ओमफ्राय हरैजा मन्दिराव खुलुमहैदो गाइस दायो आथिं आखाइ सुनसै नैबावहाय गाइस दानिया थ'दो आलारि बाथि लगायनोसै आंबो सिगां गोबां फैखांबायमोन आरोना लोगोफोर दायो ओमफ्राय नै गोदान बानायाव एबारसो फार्स्ट टाइम फैदों आङो नोंथांमोनाबो नायदो लोगोसे आंजों लोगोसे नोंथांमोन देखायनो आङो नै बावहाय गोदोनि गैयामोन ना अके नै बायदि अन्थाइनि माबा दङ बावहाय अन्थाइनि बायदिसिना मुसुखा खाम्फा बायदि दङ आरोना नेरसोनफोर नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो गाइस दंफैयो आङो मालि मन्दिरनि सिङाव आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां नांदों आरोना लोगोफोर नायनानै गोबां मोजां नांदों आरोना गोसोखौ स' हेपि नांदों फैनानै एक्सुवेलि गोबां गोबाव जाबायमोन आरोना जोङो मालिथानाव फैया दिनै गोबां गोबावनि उनाव दिनै फैलायबाय एक्सुवेलि फैनानै जोबोद गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरोना बुंनो नाङा ओरैबायदि खुसि मोन्दों आं फैनानै ओरैनो दं आरोना मन्दिरा नै लोगोफोर खुलुमगासिनो दं माखासेफ्रा नै
दायो थांसै आरोना आगरबाथि धुप लागायनो हागोन आरोना नै बेयाव जायो खुलुमजायो अन्थाइनि माबा दं आरोना मोसौ दङ नै बेफोर जाबाय गोदोनि आरोना नै गाइस दायो जोङो गोजौआव थांबावलायनोसै आरोना गोजौआव रुक्मिणी मन्दिर दङ बावहाय थांनि आरोना दायो जोङो नै ओमफ्राय गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो मालिकान मन्दिरखौ नै दायो जों गाखोलांगासिनो दं गोबां मानसिफोर दं आरोना नै ओरैबायदि गोजौ आरोना आइ बावहाय थिखिनियावसो गाइस ओरैबायदि थिया नै थांगासिनो दं माखासे बोर लानो थाखाय ओरैबायदि गोजौ गाखोबोयोना मानसिफ्रा नै ओरैबायदि खस्थ' खालामनानै बोर लानो थाङो रुक्मिणी मन्दिराव नोंबाय लोगोफोर नै गाइस बै रोमै रोमै नुहुरनाया मन्दिरा बेनिफ्राय बेसेबा गाहायनिफ्रायनो फैदों आरोना जोङो बोर लानो थाखाय गोजौआवहाय ओरैबायदि गोजौ आरोना मेंग्लिजोब्बाय गाइस बेसेबा दिननि उनाव दिनैसो फैदोंना गोबां मेंदों लोगोफोर गोजौआव रुक्मिणी मन्दिर दं बावहाय जों थांगासिनो दं आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नै मोनबाय दायो नै बावहाय जिरायग्रा दं आरोना नै बावहाय नोंथांमोनाबो मेङोबा बावहाय जिरायनो हागोन ओमफ्राय नै बावहाय प्लेन जायगा मोनबाय आरोना नैबिदि ओरैबायदि मोनबाय आरोना बावहाय दं आरोना नै बावहाय रुक्मिणी मन्दिर बे दङ मा रुक्मिणी गोबां गोजौनि गाखोना फैदों आरोना नै बावहाय बिदि आरोना रुक्मिणी मन्दिर जाबाय गाइस नै आसामखौ बोरै नुहुरो जाबाय रुक्मिणी मन्दिर आरोना नै बावहाय आलारि बाथि जलायनो हागोन आरोना नै बावहाय आसामखौ नै बिदि नुहुरो आरोना गोजौनिफ्राय जाबाय आसाम बे ब्रह्मपुत्र दैमायाव नुदों नै लागायगोन ना नै गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो आरोना गाइस दायो आं नोंथांमोननाव अन्थाइनि मुसुखा देखायनि आरोना अन्थाइनि दाना दोननाय आरोना लोगोफोर नै गोदोनि आरोना बेफोरो गाइस नै बेफोर गोदोनि अन्थाइ बुथुमना दोननाय दं आरोना नै बिबार दं आरोना नै लोगोफोर बावहाय नै बिबार आखिनाय गोदोनि माखासे साजाय दोननाय दं नै बावहाय मा लिरदों गोबां दं आरोना नै लोगोफोर
बेफोर सब नै पुराना लन्थाइ आरोना बय लिरनाय दं नै बेफोर सब नै मुर्ति गोजा आरोना इयो नै गोदोनि लन्थाइ गोजा आरोना गोबां साजायना दोनदों आरोना सिगां नै बेफोरबायदि जाबै जाबै दोन्दोंमोन ओमफ्राय बोखां नै बिदि साजायना दोनजोब्बाय आरोना नै बहा बायजोब्बाय गोबां साजायनाय दं आरोना नै गोदोनि ओमफ्राय नैथिंबो दं आरोना गोबां दङ नै बे मुर्तिया नै लोगोफोर नै मुर्ति आरोना नै अन्थाइनि माबाय माखासे लिरनायफोर दङ नै उनाव फरायबानो जाबाय वाव बे मा दं दै दं नै फैसा दं दै गबाय थायो माने नै एनि टाइम दै गबाय थायो बेवहाय बेफोर सब गोदोनि लन्थाइ गोजा आरोना थेंक इउ सो माच फर वाचिं दिनैनि भिडिअ बे खेनसेमोन आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअ एन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो बर'बा शेयार खालामबानो जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन गाइस नै बावहाय लिरनाय दङ आइ लाभ मालिथान नै बावहाय लिरनाय दङ आरोना बेवहाय फट' एसे लानोसै ओमफ्राय दायो जों थांसै आरोना गोबां नायबाय गोबां बेरायबाय एक्चुवेलि गोबां गोजाननिफ्राय जों साइकेलजोंसो फैदों आरोना लोगोफोर सिमेन्ट सापरि दिखाबालि जोङो साइकेलजों फैदों आरोना ओमफ्राय नै बावहाय लिरनाय दङ आइ लाभ मालिथान नै लिरनाय दङ आरोना दानि फट'खौ होदो साफायदो दे बिसोर फट' लागासिनो दं आरोना बावहाय दखानफोरखौ बिदि नुहुरो आरोना नै चलो चलो गाइस अभी चलते हैं नै बावबो लन्थाइ दं आरोना नै गाइस लन्थाइ गोबां मोजां आरोना नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्ट खालाम लोगोफोरनि ओरैबायदि मोजां मोजां साजायनाय दं आरोना नै वाव गाइस नोंथांमोनाबो बावहाय बेरायनो फैनोबा फैनो हागोन आरोना बे जाबाय लोगोफोर मालि लिखाबालियाव दं आरोना नोंथांमोनाबो फैबानो जाबाय बेरायनो बयबो नै लोगोफोर बे जाबाय गेट दायो थांसै आरोना ओंखारलांसै जोङो नै यहाँ पे लिखा हुआ है कुछ